हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय इम्पर्टेन्ट क्वेश्चन एन्सारखौ दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों दै BTR Grade 4 Grade 3 आरो BTC Forest आरो आसाम पुलिसनि थाखाय बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट जागोन दै बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांब्लानो जाबाय नोंथांमोना हेल्प मोनगोन आरो लोगोफोर आङो बे भिडिअआवहाय दिनैहाय क्वेश्चन एन्सारखौहाय आङो बबेया बिगेस्ट एन्ड स्मलेस्ट माने देरसिन आरो उन्दैसिन बिनि सायावहाय दिनै भिडिअ लाना फैदों दै आरो बे क्वेश्चना इम्पर्टेन्ट दै लोगोफोर 99% जोङो 100% नङाबाबो 99% बुंनो हायो जे बियो मोनफ्रोमबो कम्पिटिटिभ एग्जामाव मोनसे नङा मोनसे फैयो दै लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना बेबायदिनो लेटेस्ट बर' रावजों नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दै लोगोफोर जेन नोंथांनि बेबायदि मोनसे सापर्टआनो बा नोंथांनि जे मोनसे हेफाजाबानो आंखौ नेक्स्ट टाइम भिडिअ लाबोनो जोङो मटिभेट खालामनायफोर बायदि अब्ला फैदो लोगोफोर दिनै भिडिअखौ जागायदिनि लोगोफोर दायो आङो बेवहाय जे क्वेश्चनखौहाय इंलिश आरो बर' मोननैयावबो लाना फैदों दै जेन बयबो बुजिनो हायो आरो आङो अपसनफोरखौ बुंलांनाय नङा नोंथांमोना नायफालांबानो जाबाय आङो कारेक्ट एन्सारखौल' आं खोन्थागोन आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय मोनसे जायो दै आङो बेवहाय लाना फैदों नोंथांमोना सानलांबानो जाबाय केलकुलेट खालामलांबानो जाबाय मोनसे नोंथाङा कारेक्ट एन्सारखौहाय गोसोआवहाय साननानै लानो हादों नोंथांमोना केलकुलेट खालामलांदो दायो फार्स्ट क्वेश्चनखौ जोङो नायनि बेवहाय दङ जाहैबाय बेवहाय दङ What is the largest district of Assam? आसामनि बयनिफ्राय देरसिन डिस्ट्रिक्टआ मा होनना सोंदों बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि दै लोगोफोर कार्बि आलं गोरलैयानोखा नाथाय माखासे मानसिफ्रा मिथिया जानो हागौ नोंथांमोना मिथियाबा गोसोआव लाबानो जाबाय आसामनि बयनिफ्राय देरसिन डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय कार्बि आलं नेक्स्ट 2 नाम्बारावहाय दङ What is the smallest district of Assam? आसामनि बयनिख्रुइ दुइसिन डिस्ट्रिक्टआ मा होननानै सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए दै लोगोफोर साउथ सालमारा बेनो साउथ सालमारायानो आसामनि बयनिफ्राय फिसासिन जिल्ला बा डिस्ट्रिक्ट गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 3 नाम्बारावहाय दङ What is the largest state of India? भारतनि बयनिफ्राय देरसिन हादरसाया बबे होननानै सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि दै लोगोफोर राजस्थानानो जे भारतनि गेजेराव बयनिफ्राय देरसिन स्टेट बा हादरसा नेक्स्ट 4 नाम्बारखौ नायनि बेवहाय दङ What is the smallest state of India? भारतनि बयनिफ्राय फिसासिन हादरसाया मा होननानै सोंदों दाना फिसासिनखौ सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए गवायानो भारतनि बा इन्डियानि गेजेराव बयनिफ्राय फिसासिन स्टेट बा हादरसा नेक्स्ट 5 नाम्बारखौ नायनि बेयाव दङ What is the largest country in the world? बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन हादरा बबे दाना हादरखौ सोंदों लोगोफोर बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि रासियायानो बुहुमनि गेजेराव बयनिफ्राय देरसिन हादर दै गोसोआव लाबानो जाबाय जायफ्रानाखि मिथिया नेक्स्ट 6 नाम्बाराव दङ What is the smallest country in the world? बुहुमनि बयनिख्रुइ फिसासिन हादरा मा दाना फिसासिनखौ सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए बिटिकान सिटियानो बुहुमनि बयनिफ्रायबो फिसासिन हादर 7 नाम्बारखौ नायनि 7 नाम्बारखौ बेवहाय दङ What is the largest continent of the world? बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन हादरमाया मा होननानै सोंदों दा बुहुमावहाय टटेल 7था कन्टिनेन्ट बा हादरमाफोर दङ ना दा बेनि गेजेरावहाय बबेया देरसिन बेखौ सोंदों लोगोफोर दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि एसियायानो बुहुमनि गेजेराव बयनिफ्राय देरसिन कन्टिनेन्ट बा हादरमा जोंनि इन्डियाबो बे एसियानि सिङावनो गोलैयो
नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जायफ्रानाखि मिथिया नेक्स्ट 8 नाम्बारखौ नायनि बेवहाय दङ What is the smallest continent of the world? बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन हादरमाया मा? दाना फिसासिनखौ सोंदों बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए अस्ट्रेलिया अस्ट्रेलियायानो बुहुमनि बयनिख्रुइ फिसासिन कन्टिनेन्ट बा हादरमा नेक्स्ट 9 नाम्बारखौ नायनि बेवहाय दङ What is the largest district of Assam by the population? सुबुं अनजिमाजों आसामनि बयनिख्रुइबो देरसिन जिल्लाया बबे होननानै सोंदों बेयाव आसामनि देरसिन जिल्लाखौ सोङाखै दै सुबुं अनजिमा थानायखौसो सोंदों बबे डिस्ट्रिक्टआवहाय मानसिया बांसिन दङ बेखौ सोंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि दै लोगोफोर नगावआवनो आसामावहाय नगाव जिल्लायावनो आसामावहाय बयनिफ्राय बांसिन सुबुं अनजिमा थानाय जिल्ला गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 10 नाम्बारावहाय दङ What is the smallest district of Assam by the population? सुबुं अनजिमाजों आसामनि बयनिख्रुइबो फिसासिन जिल्लाया बबे होननानै सोंदों दाना फिसासिनखौ सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए दै लोगोफोर माजुलियावनो आसामनि गेजेराव बयनिफ्राय खमसिन सुबुं अनजिमा बा मानसि थानाय जिल्ला बा डिस्ट्रिक्ट बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 11 नाम्बारखौ नायनि बेवहाय दङ What is the largest state of India by the population? सुबुं अनजिमाजों भारतनि बयनिख्रुइबो देरसिन रायजोआ बबे दा स्टेटखौ सोंदों लोगोफोर आरो बबे स्टेट इन्डियानि बबे स्टेटआवहाय बांसिन मानसि दङ बा सुबुं अनजिमा दङ बेखौ सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि उत्तर प्रदेशआवनो इन्डियानि गेजेराव बांसिन सुबुं अनजिमा थायो बा दङ नेक्स्ट 12 नाम्बारखौ नायनि 12 नाम्बारखौ बेवहाय दङ What is the smallest state of India by the population? सुबुं अनजिमाजों भारतनि बयनिख्रुइबो फिसासिन रायजोआ बबे दाना खमसिनखौ सोंदों फिसासिनखौहाय माने बबे रायजोआवहाय बा स्टेटआवहाय खमसिन मानसि बा सुबुं अनजिमा थायो बेखौ सोंदों बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि दै लोगोफोर सिक्किमावनो जे सुबुं अनजिमा खमसिन थायो लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय बेखौबो नेक्स्ट 13 दङ 13 नाम्बारावहाय What is the largest country in the world by the population? सुबुं अनजिमाजों मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन हादोरा बबे होननानै सोंदों बेवहाय हादर देरसिनखौ सोङाखै थारमाने मानसि थानाय सुबुं अनजिमा थानायखौ सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि दै लोगोफोर इन्डियानो बुहुमनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन सुबुं अनजिमा दङ इन्डियायावहाय गोबां मानसिया दासिमबो चाइनाखौ होनो हागौ दै चाइना नंला दै सिगांहाय चाइनायावहाय बांसिन सुबुं अनजिमा दंमोन दायो 2022आवहाय क्रस खालामबाय दै इन्डिया चाइनाखौहाय दायो more than 1.44 billion people live in India लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय 1.44 बिलियन मानसिया बिनि बांसिन मानसिया इन्डियायावहाय दायो दङ बेयो 2022आवनो चाइनाखौ बारदों बेनिखायनो गोसोआव लाबानो जाबाय चाइनाया नंलिया दायो इन्डियासो बुहुमनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादर दायो नेक्स्टखौ नायनि 14खौ बेवहाय दङ जाहैबाय What is the smallest country in the world by the population? सुबुं अनजिमाजों मुलुगनि बयनिख्रुइबो फिसासिन हादरा बबे दाना फिसासिनखौ सोंदों लोगोफोर दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि दै भेटिकान सिटि दा बयनिफ्राय फिसासिन हादराबो भेटिकान सिटि आरो खमसिन सुबुं अनजिमा थानाय हादराबो बे भेटिकान सिटियानो दै बेवहाय around 700 something दै 700 प्लास ल' बेवहाय पिपल बा मानसि सुबुं अनजिमा दङ दै बे भेटिकान सिटियावहाय अनलि बेल'खा बिनि
बिदिनो 800 सिम आसपास बिनि गेजेराव जानो हागौ आरो 700नि गोजौआवहाय बेबायदिल' सुबुं अनजिमा थायो भेटिकान सिटियावहाय गोसोआव लाबानो जाबाय बेखौबो नेक्स्ट 15 नाम्बारखौ नायनि बेवहाय दङ What is the largest city of India by area अरथाइजों भारतनि बयनिख्रुइबो देरसिन नोगोरमाया बा नोगोरमा बबे होनना सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बी दिल्लीयानो भारतनि बयनिफ्राय देरसिन सिटी अरथाइजों लानानै एरियाखौ लानानैहाय दा नेक्स्ट कुइसनखौ नायनि बेवहाय दङ Which city is the largest city in the world मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन नोगोरमा बबे बा नोगोरा बबे होनना सोंदों दा बुहुमनि गेजेरावनो बुहुमनि देरसिनखौ सोंदों दानिया दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी टकिअ बियो जापानाव दङ जे जापाननि केपिटेल टकिअआनो बा टकिअ सिटियानो बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन सिटी बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय इम्पर्टेन्ट कुइसनावहाय फैयो बा कम्पिटिटिभ एग्जामफ्राव फैयो कुइसन नेक्स्ट 17खौ नायनि बेयाव दङ What is the name of largest airport in the world बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन बिरखं गाथोननि मुङा मा होननानै सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए दै लोगोफोर किं फा इन्टारनेशनेल एयारपर्ट बेनो बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन मा होनो एयारपर्ट दा बे किं फा इन्टारनेशनेल एयारपर्टआ बबेयाव दं होननानै दङ बुङोब्ला साउदी आरबियाव दङ दै साउदी आरबिया बे साउदी आरबियायावनो किं फा इन्टारनेशनेल एयारपर्टआ दङ आरो बेनो बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन एयारपर्ट गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 18 नाम्बाराव दङ What is the biggest airport in India दाना भारतनिखौ सोंदों भारतनि बयनिख्रुइबो देरसिन बिरखं गाथोना बबे होननानै सोंदों भारतनि देरसिन एयारपर्टखौहाय सोंदों बेवहाय दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए दै लोगोफोर राजीव गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्ट गोसोआव लाबानो जाबाय बेखौबो नेक्स्ट 19 आवहाय दङ 19 नाम्बाराव दं Where is located headquarter of Indigo इन्डिग'नि गाहाय मावख'आ बबेयाव दं होननानै सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी दै लोगोफोर गुरुग्राम बेवहाय दङ गुरुग्राम नङाबा गुरुगाउनबो थानो हागौ बेवहाय गुरुगाउनबो थानो हागौ गोसोआव लाबानो जाबाय गुरुगाउन नङाबा गुरुग्राम जिखुनु मोनसे थागोन अप्शनावहाय बेनो जाहैबाय इन्डिग'नि हेडक्वार्टार आरो गोबां मानसिया साननो हागौ What is Indigo इन्डिग'आ मा दा इन्डिग'आ मा होननानै सोङोब्ला इन्डिग'आ जाहैबाय भारतनि गेजेराव बयनिफ्रायबो देरसिन पेसेन्जार एयारलाइन माने मा होनना बेखौ अख्रां जाहाज भारतनि गेजेराव बयनिफ्राय देरसिन पेसेन्जार अख्रां जाहाज गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट 20 नाम्बाराव दं 20 नाम्बारावहाय What is the name of biggest railway station in India भारतनि बयनिख्रुइबो देरसिन रेलवे स्टेशननि मुङा मा होननानै सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी दै लोगोफोर हावड़ा जंक्शन रेलवे स्टेशन बे हावड़ा जंक्शन रेलवे स्टेशनानो भारतनि गेजेराव बयनिफ्राय देरसिन रेलवे स्टेशन गोसोआव लाबानो जाबाय कम्पिटिटिभ एग्जामफ्राव फैयो बेबो अब्ला एसेनोसै लोगोफोर दिनैनि जे कुइसन एन्सार भिडिअआ आरो लास्टआवहाय आङो मोनसे कुइसन लाना फैबावदों आरो बेनि एन्सारखौ आङो होनाय नङा दै नोंथांमोना कमेन्टआवहाय लिरबानो जाबाय बेवहाय दङ जाहैबाय Which state of India does no one railway station भारतनि बबे रायजोआव गंसेबो रेलवे स्टेशन गैया होननानै सोंदों लोगोफोर आरो लोगोफोर आं बिनि एन्सारखौ आं खोन्थानाय नङा दै नोंथांमोना कमेन्टआवहाय लिरबानो जाबाय बिनि एन्सारा बबे रायजोआवहाय बा भारतनि बा इन्डियानि बबे स्टेटआवहाय
गंसेबो दासिमबो रेलवे स्टेशन गैया कमेन्टआव लिरबानो जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआवहाय लिरबावबानो जाबाय नोंथांमोना मोनबेसे कारेक्ट जाखो बा जायाखै नोंथांमोना लिरबानो जाबाय नोंथांमोना जुदि केलकुलेट खालामबोदोंबा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो आरो शेयार खालामदो नोंथांनि लोगोफोरनो आरो जायफोरानाखि चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो बर' रावजों नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ मोनबाय थानो हागोन इम्पर्टेन्ट भिडिअफोरखौ मोननो हागोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन